बङाइगाव इउनिभार्सेल स्टुडिय'आव बेरायहैदों गथ'फोरखौ एसे फेमिलियार खालामनानै दोनखानांगौ माने इन फिउचार ना एडजास्ट जानायनि थाखाय ओंखायनो बे हिसाबै आरोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं बारा माबा खालामला भइस अभारखौ होला अरिजिनेल भइसखौनो माबाबानो जाबाय खोनासंबानो जाबाय थांगासिनो बङाइगाव इउनिभार्सेल स्टुडिय'आव फैदों बङाइगाव टाउन दै बिराद गोबावनि उनाव फैबाय आयौ सौख्रांलायनायसो जानोसैमोन माथो थांगासिनो इउनिभार्सेल स्टुडिय' हाबसै हाबबाय नै हाबबायना इउनिभार्सेल स्टुडिय' दाम मोनसे दाम नै गोमसै अ दे दुम मालाया दे बाबा दे मिथिबाय नाङा दे बेनो रा हाइराइडारा पार्किं स्पेसाबो जा मोजांखा मालाय ना बेबायदिसो खालामनांगौ रा जोंना क'क्राझारना गैया माथो बेयाव मेरला गारि दोनजायो दमबाय ओइ इसमि फेना बोख्लायदो फेना लंपेना बोख्लाय Aba, oi, tuh, tabai tuh, hidup. Udah pi, ini bok. Yang sekitar dan nang. Box office. Udah apa ya mate? Extra pribadi. Lihat trail. Mami. Baba. Yo. मोजां मोनदों नों गियाखै बाबा ओइ सना गियाखै माल मोनबाय इलेक्ट्रिक मोनबाय फैदा ओरैथु थाबाय थौ फैदो हावबाव गेलेग्रोथोंसै सालायदो ra जागोननो सालायदो
सालायदो एक्सटेन्स जाबाय थागोनलै नोङो mulai kita yang ini रोङा नोङो गाखोदोल' है बिदि जाया ओंखारथ'दो दे सासे नै बिसोर दंबावो आसोला गालायनानै गाथाव Mama, you go there, come there, there. Harun abi, hara. Hey, Jabai. Chicken chebe. Jalali. बिब'निखौ सोलोंहरबाय ब्रा बा मम्मी ओइ यसमी नालाय ओइ मामा मिनिदो इसु आं हालालै बेबो गेलेजाजोबो ना खेबलाय खेबलाबाय था गोलाव जाबावोब्ला
मोसौआ गसंथोंसै दे गाव सोमावथोंलाय हंगारलाय आखाया हंगारलाय गाव सोमावथों र' Yes, yes, mommy, yes. Lwgw. Karena dia Rena. Karena dia. गाहायावसो थांखाग्राया आयौ नै बेखौ नुबा जाथारगोन उन्दैया बादैखायखा Niku kaku tuh niku. Kalau pari-pari kaku nanti, mereka harus boleh mati jenis dia. Indonesia kan namanya. Kau deh. Jumpai dong nak, pihak sidang. Ya. बेखौ एसे खोन्थाना होलाय माबादि बुनांगौ आरोना बैखौसो नैखौसो बोलो होगासिनो दं ओइ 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 बोरे इन्टारेस्ट जानाय दे आखाइजों दाङा बाबा लानोसो नागिरबायब्रा बियो बिदि दाङा बाबा आगैनो होलाय टाइम जोब्बाय हाबाब जालालै बिसोरो बेना लानोसो नोंहावबो गाखोनायदों ना बेयाव थांला
여기 라하오 트레인 가크인지. 바바로로. fैदो फै फैदो ओंखारदो सालायानो दिनै औ बेयाव गारि सालायनोसै नैबे आसलथारलै मानसिया नोगोरखा थिग्लि जादा थौलै गिदिंलांसै रा खनसे फै थाबाय गोथौ गाहायावल'सै गोजौआव सिनेमा हल सिनेमा हलानो दायो मोनायावसो साराय पासथायावसो हा बिलाइ बिसोरनो दङ ना नोंहा बबेजों ओंखारदो हनै लासै ओंखार गोग्लैगोन ग्राउन्ड फ्ल'रावसो दं दालां माबाया बेयाव मासाजल'सो दङ माबा बायो मा लानो बे ओंखारबाथाय दानो माबाजोबगोन बियो ओरै फै सना र' Thế bố sinh ra ra là số gì? 오카르드 जेबो नङा होबलाय मामि ओइ दिदिसो दिदि बुजागोनबो बुयो दिदिसो बे दिदि औ दादासो हनै आब'मोनाबो दादामोनाबो गासिबो गसंनानै दंजोबो फैजागोनबो बुनो ओरै फै नोङो ओरै फै गस्ला गैयालै बे नङा बाबा मामि मोसालाय आगाव आइ फिसा ओरै फै दुदु मोनो माखौ लाखो ओमफ्राय बेखौ लाबाय है मोजां नङा बियो फिसासो बे हामो नोङो मोजां नङा बे गुफुरखौ लायो नामा मेरला गस्ला थाखानानै गस्ला गुदुंसो गाननांसिगौ फैदो लाया फै गस्ला जेकेटसो गाननांगौ मेरला गस्ला दं
जलथा जाम्बायासो बिदिखौ गानो हाथा मोजां नङा जेकेटआसो मोजां मोनलै गुदुं जानाय नङालै बेखौ गर्ल्सफोरनि जोबसो गासिबो हिनजावफोरनि जोबसो बेयाव हौवाफोरनि गैया नै हावबे सखा लान्थि गाननानै थानाया मोजांमोन ना बाबा दाङा दे आवसो होननांगौ आव होनलाय आव होन निबो जिरायदो नै निबाव आमेन वा दुदु मोनो दे बोरै गानजों मोसानाया गानजों मोसागासिनो दं दे बेयाव होननानै मोसादो दे आगाव होनलाय औ ओरैनो हर आगाव होनदो आगाव नै मोसालांगासिनो नालाय आसला लाया hai boleh Aisyah railainya handshake mami handshake lah deh dada jeng handshake lah handshake Sawin ang mulang ha? Mali Saway Kanjay bikungan kaduli Chalo Pido Mama đi pido Ubitin thang cái lại pido Mami, ginanga deh, ginanga. Wow. Mami.
थोड़ा साथ साथ में लेके जाता हूँ। दोनों बोस हनै आखाइ फुलाव जानो आसि फुलाव लांजानोबा आसि नेल एक्सटेनसन नोङो खालामनानै ओमफ्राय दाहायनिफ्राय सोलायगोन एसे आंखौ खेबखाबाय खेबखाब्लानो आं नोंखौ खेबखाबायब्रा गैला खतम ओंखारखालाब्रा बे जोंनानो ओंखारनाय नङा मामि ओंखारदो सालायबावनोसो हनै सासे फांफिनबावबाय लागाव थांला बेलाय ओंखारदो टाइम जाबाय नै मोनाबाय फैद' थांनांसिगौ दामा लायनोसै मामा दामा लायनोसै फैदो ओइ थौ दामा लायनोसै बैयाव दामा दं आइया बै ओंखारग्रोबासो ओंखारखागोन बाय होनसै नानि ओंखारलाय नों ओंखारबासो ओंखारसिगोन औ ओंखारदो दे नै नैखौ बावलांसै आब'आ ओंखारबाय नै फैदा हौवा दामा लायनोसै फैदा बामखांदो दे बे बिदिनोखा फैदो मामा बैयाव औ दौ बेखौनो लानानै थांदो थां बेखौनो लानानै थौ ना मामा बैयाव दामा दं बैयाव सना सेस मामि हामा सना गाबोन फैगोन मामा गाबोन फैगोन थुदो ओमफ्राय नै मा बिलाइ बे